구리는 좀 매시나 라프겠네. 구리는 좀 매시나. 아, 올럭시. मैथा 가नोसै? ओइ गाबखौ बुरि खानोसै मैथाखौ मैथा फिथाइ ना बिलाइखौ खागोन हो जानो लुगैदोंलै जोङो खेरखा लायगोननि खेरखा गिदिर आसारा बिराद बुरजा दाख्लै बुरजा हरखाबाय मा फिसाफ्राव सोबसिन खेरखा लाखाबाय ओइ आसारा मादैमोननिफ्राय लाबोदों बङाइनिफ्राय दाना स्टेन्डबो गैया मारैबा खेबबावगोन बेखौबा अबाव दोननानैबा खेबनो नोरै हमदो आं खानसै ना नों खानो हरदो आं खानसै दे नोंनो खादो रायलायनानै हनै र' खेरखाखौबो लाया खेरखा नाङा गाहायावनो थाथों मादि ब्लक खालामो बियो नायनो दे आं बानायनो रोङालै देब्रा होननाय दालाय होनगासिनो ना रायलाय दे रायलायगासिनो बरिं मोनोना मैथायानो बिजौ गैला लाइ ना मुला मोनलाय बियो लाइ मोनथिलाय लाङालै बारा औ नैबे लाइ गोसोम नैबे लाइ गुफुर ना मा होनो न'आवनो आबाद खालामजोबो बांसिन हाग्राजोब ना दुन्दियानो नै हाग्रा जाजोब्बाय जोंना माइसा दांनो मोनाखै रावबो सोलाबाखै मानसिफ्राबो गैया आरो खम ना जोंना न'आव मामिखौ दोनथ'बाय बाव मैथा सायनांसिगौ मैथाजों अमाजों नैबेना रेडि जाखाजोब्बाय फानलु देसिगोन थारुनजों अमाजों बाव लागाव मैथाजों अमाजों थारुनजों अमाजों लेथ्रा जोबनाय जायगाया साफा खालामनो मोनाखै दासानदि टाइमानो जाया गेसआबो जोबनानै दं गोजां बोथोरबो जाखाबाय नालाय अरावनो संसै गोलोम बोथोरबासो एसे जारला जायो गेसआ जोबनानै दं ओंखायनो अराव संथ'बाय उफाय गैया मामियाबो थानो नागिरासै खोना गाबगासिनो मैथाखौ सायखांबाय नै बेहा संजेनबाय बे मानिमोनलाय एवफ्रामग्रोगोन ना औ थारुनाव माखासे मैथायाव माखासेनो थारमाने बेदरा खम औ थारमाने बेदरा खम जाहैबाय नालाय दरनै जानोसै ओरै खामलाबो दं खामलाबो होफानांगौ जायो जोंना दा मैथाखौ सुखांबाय मामियाबो गाबबाय र मामि र मैथाखौ दोनथ'सै मामिखौ लागोन नै र' ना सना आयै सना र' दे बामसै दे नोंहा संदो दे हारसिं मामिया थायासै जोंहा गान दामना मोसायोसै ना सना फाइनालि फुथुगनो हाबाय फिसाजोखौ गान दामबासो उन्दुयो जोंना सनाया दा संनाया मारै जाखो नायनो आङो मारै जाखो संनायखौ नायनोसै उन्दुबाय फुथुना लायबाय गोथाव नैबे आबर बरिया सम नायनांगोन थेवब्लाबो सिरि मोनलाबायो
नोंसोर माजों सङो संदो फैदो आं नानिखौ नायथ'नोसै सिरि मोनलाबायो एक्सुवेलि गाइस बे चेनेला मामिनिसो ओंखायनो अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय अन्थाव बाथाव मोनजोब्बायनो मोनजोब्बाय मैथा नैलायबाथाय आबर दङ मालाय ओमफ्राय मोनसेया जाहैबाय लाइजों अमाजों बरियानबो अब्ला भिडिअआ बेनोमोन जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय